बैथा फाउन्डेसन आरो ड्रिस्टिडान आइ हस्पिटाला सुबुं सिबिथाय होनाय मोनसे बाखनायथाव हाबाफारि लादों। उदालगुरि जिल्लायाव थांनाय 27 डिसेम्बराव बैथा फाउन्डेसन आरो ड्रिस्टिडान आइ हस्पिटाला लोगो नांनानै खमैबो 15निबो बांसिन सुबुंफोरखौ बेसेन नाङाजासे मेगन फाहामथाय होनाय जादोंमोन। बेनि उनाव मैया बैथा फाउन्डेसन आरो ड्रिस्टिडान आइ हस्पिटाला अपारेशन खालामनाय सुबुंफोरखौ लानानै मोनसे नायफामनाय मेलखौ लानाय जायो। बे हाबाफारिखौ लानायनि सोमोन्दोआव बानजाय मेलनि बिबानगिरिया मा बुंदों फै मिथिना नानि। निलु लाख्रा आच्छा मादै जेनेबा नोंथाङा मेगननि अपारेशनखौ खालायखांनानै दा माबोरै मोनदो जेनेबा नुनाय मोनदो ना मोनाखै ना माबोरै बिनि सायाव मा बुङो? नुनायाथ' मोनदों दा माने सानायफ्रा एसे दंबावो आरो जेनेबा दासो सप्तासे जादोंथ' माने नुनायाथ' एसे स्राङानो नुदों माने मोजां जागोन बायदि आसा खालामदों आरो आं जेनेबा दा बै समहालागै। आच्छा रिचेकआपआ ओमफ्राय गाबोननो बुंदों ना? गाबोन आच्छा औ 4 तारिखाव लेंहरदों। दा नोंसोरथ' थांथारनांगोन? औ थांनोसै। दे जोंबो आर'ज खालायो जे मोजां जाथों नङा होमबा थांथारबानो जाबाय। दा आयंआ माबोरै नुदोना नुवाखै अपारेशन खालायखांना? नुदो दा गाराया मोजां रानाखैना ओमफ्राय माय खेबखेबा दोङो ओमफ्राय खर'आ सांगो मांगो मोनो आरो। दे जालांगोन दे। दा नुनायालाय नुदो साफायैनो। जानो होनायखो जादो जानो होयिखो जानाङा दे। मेगनफोरखौबो मैगंफोरखौबो नायदो आरो ससमाफोरखौ खुलिनाङा बिदिनो था मोजां। जा नै जा बिथांमोना दङ बिथांमोनदोबो जों दसे जों रायज्लायगोन। दा नैबे जाहैबाय जोंहा श्रीराम आयं माबोरै मोनखो आयं? दाखालि 27 जानुवारि खालि अपारेशन खालामनायनि उनाव सानथाम नुवाखैमोन सानथामनि उनाव 30 अक्ट'निफ्राय आं एसे नुदों दासिम एसे मोजाङैनो नुदों आरो नाथाय जाबादि नुनांगौ बिदि नुथ'वाखै आसा दङ इयुनाव नुगोन। दा नोंथांमोनखौ जाय लांदोंमोन बैथा फाउन्डेसन नोंथांमोना बैथा फाउन्डेसनखौ मा बुङो? जा बैथा फाउन्डेसन बिथांमोना जे जोंनि मेगननि बे अपारेशननि थाखाय लांनाय खामानिखौ आं जोबोद मोजां मोनदों। मानो होनबा जे आं बे मेगननि खोथाखौ गोबां सिगांनिफ्रायनो सानबाय थादोंमोन जे बेबायदि फ्रि माबायाव आं बोरैबायदि सिकित्सा खालामनो मोनगोन। आंनि माने रांखान्थिनि माबाया गाज्रि बेनिखायनो आं माबायदि सिकित्सा मोजां जायो सानबाय थादोंमोन। नाथाय बेखिनि समावनो हरखाबै बे बैथा फाउन्डेसना बे खामानिखौ आखायाव लानायखाय आं जोबोद मोजां मोनदों आरो बिथांमोननि अननायावनो बिथांमोननि मददावनो दिनै थांनाय 27 जानुवारियाव बे मेगननि अपारेशन जाना फैबाय। जाना फैनायाव दा बर्थमानसिम मोजाङैनो मोनगासिनो दं। थिगानो आयं रिचेकआपखौ मोजां खालायना लादो। नै जाहा बिथांमोना नै जों लास्ट नै जाहा आयं सासेनिफ्राय आच्छा बैथा फाउन्डेसना दि नोंथांमोनखौ फ्रि अपारेशन खालायनायाव मदद होबाय नोंथांमोना मा बुङो? बे सोमोन्दोआव आं मोजांखौनो मोनदों। मानो होनब्ला आंबो बोसोर मोनसे जाबायमोन बे मेगननि उसुखा। बेखाय आंबो सिन्था खालामबाय हादोंमोन जे बिदि अपारेशनाव थांनायनिनो आं सिन्था खालामबाय हादोंमोन। आं सानदोंमोन नेपालाव थांनायनिसो सिन्था खालामदोंमोन। आच्छा अब्ला बे समावनो हरखाबै बिदि केम्प लानायखौ खोनानानै केम्पआव फैबाय आरो बिदि बैथा एनजिअ'निफोरा आच्छा गिबिथारावनो बैथा फाउन्डेसन बैथा एनजिअ'नि जों जानानै जोङो गिबियाव जोङो बयनोबो जोंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जोङो बावहरग्रोबाय। जों दिनै नोंथांमोननो फोरमायनो मोना जोबोरैनो जों गोजोननाय मोनदों जे थांनाय 27 डिसेम्बराव जोङो जाय जेनेबा जोंजों दा दंफायो आयंमोन बा मादैमोन बिथांमोना माने मेगननि अपारेशननि थाखाय बिथांमोना ड्रिस्टिदान आइ हस्पिटाल ढेकियाजुलि बिथांमोनखौ जोङो दैथायहरनाय जोङो जादोंमोन जोंनि बैथा फाउन्डेसननि जोङो नाजाथाबनायाव। दा बिथांमोना बे लेखायैनो 27आव अपारेशनखौ खालायबाय। दिनै फैयै जेनेबा 3 तारिख जाफैबाय फेब्रुवारिनि खमियाव 8 दिन जाबाय। दा 8 दिननि उनाव जोङो मोनसे जोङो रिभिउ लानो जोङो फैदों जे जेनेबा जोंहा आयंमोना बा मादैमोना माबोरै मोनदो अपारेशन खालायखांनायनि उनाव। दा जोङो रिभिउ खालायनानै जोङो बेखौनो जोङो मोनथिनो मोनबाय जे बिथांमोना बर्थमानाव गासैबो आयंमोना जिखिनि माने प्रब्लेमनि थाखाय अपारेशनखौ खालायदोंमोन
मोजाङानो बर्थमानावथ' बयबो नुफिनजोबदो दा माखासेनिया जेनेबा जिबायदि माने नोजोरा फैनांगौमोन बा बिजिना फैनांगौमोन बै माने एसे सम लाबावगोन दा बे लेखायै जेनेबा गाबोन बिथांमोनखौ जेनेबा डक्टरसा बुंहरनाय बायदिबा गाबोन बिसोरनि मोनसे माने रिचेकआप आरो रिभिउ जागोन आरो दा जों बिथांमोनखौ जों खावलायदों जे गाबोनो बयबो गावबा गावनि न'खरजों रायज्लायनानै बिथांमोना जेन बे रिचेकआपखौ माने रावबो माने थाङालाबासिनो थानाङा थाङालासिनो जुदि थायोब्ला ओरैबायदिबो जाहैनो हागोन मानो होनब्ला मेगनाव दा गोदान मोनसे जेनेबा मुलि नांगौ बा ड्रप नांगौ बैखौ जों जुदि टाइमाव मोनाब्ला हयथ' बेनो माने गोबाव जालाङोब्ला हयथ' मेगननि नोजोर फैफिननायाव एसे प्रब्लेम जाहैनो हागौ दा बेखायनो जों रिभिउ मिटिंनि गेजेरजों जों माने आयंमोनखौ जों खावलायदो जे गावबा गावनि न'खरनि गथ' गथाय बा गावनि न'खरनि सोद्रोमाफोरजों रायज्लायहैथारनांगौ आरो न'खरनि गासैबो सोद्रोमा बिथांमोना माने बिथांमोनखौ मदद होथारनांगौ आरो दा बैथानिफ्राय जेनेबा जोंहा बुंनाया बेनो जे जोङो बैथा फाउन्डेसना जोङो बेखौ फ्रि अफ कस्टआव जोङो केम्पखौ जों अर्गानाइजेसन खालामनानै जोङो होदोंमोन ड्रिस्टिदान आइ हस्पिटालनि कलाबरेसनाव जोंनि बुंनाया बिराद दाथि आरो बिराद गोग्गोमै जों बुंदो जे जोंथ' केम्पखौ जों बानायना होबायानो आरो जायफोरा अपारेसन खालायनो थांगोन बै अपारेसन खालायनांगौआ गावबा गावनि मोनसे दायित्वआव थागोन गावबा गाव मोनसे जेनेबा गावनि इसोरखौ बिथांमोना फोथायनानै थांनांगोननि थाखाय जों खावलायदोंमोन माबा मोनसे जुदि अपारेसननि गेजेरावनो सोरबा सासेदो जाय बुस्थुआ जानाङा आरो इसोरा खालायथो जानोबो नाङा दा बेफोरबायदिया जुदि जायोब्ला जेनेबा जोङो बैथा फाउन्डेसन हिसाबै जोंहा बेयाव जेबो दायित्व थाहैनाय नङा जोङो बे खोथाखौ जों बिराद क्लियारलि जों रायज्लायदोंमोन दा बेयाव माखासे सोंथिया ओरैबायदिबो फैयो जे जों मानो फ्रि अफ कस्टआव जोङो बे केम्पेनिंखौ जोङो माने बैथाया मानो खालायनायमोन दा जों आयंमोनखौ जोंनि मादैमोनखौ जों बेखौनो जोङो बुजायदों जे जेनेब्ला बैथा फाउन्डेसना बेयाव जोंहा जेबो बेनिफिट गैया बैथा फाउन्डेसना बेयाव ससियेल सार्भिसनि अनगायै हिउमेनिटेरियान कजनि अनगायै हिउमेनिटेरियान मोनसे हेल्पनि अनगायै जोंहा बेयाव जेबो माने गुबुन मोनसे आलादा रोखोमनि जोंहा बेयाव बेनिफिट गैया दा जोंखौ बुंनाय लेखायै जोङो फ्रि अफ कस्टआव जोङो बेखौ अर्गानाइजेसन खालायनानै होबाय आरो दृष्टिदानजों बा बैथा फाउन्डेसनजों जोंहा जेबो माने बेयाव